गिबिसिनथाराव जों बयखौबो धोनि गोरिब पापी धोरोमिया सायख'आलासे गावनि गोथार मेगनजों आरो बोर गोनां आखाइजों बेंनानै लाग्रा बे इसोरा बाख्नायजाथों। आरो नैथियाव बे फोरबोजोंनो थाफ्लायग्रा मानिजाथाव सिबिजाथाव सोमोन्दोनि साफ्रोमखौबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि जोहै आंनि गोरबो गोसोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै नायगोन दुखु एबा अलखदनि समाव फोरबोनि सहाय होनाय। जेसाया 40 बालाब 17 सिरि। जेब्ला दुखुथिया आरो हावरियाफ्रा दै नागिरनानैबो मोननो हाया आरो बिसोरनि सालाया दै गांनायजों रानखाङो, अब्ला आं फोरबोआ बिसोरनि खावलायनायखौ खोनासंगोन आरो आङो इस्राएलनि इसोरा बिसोरखौ नागारनाय नङा। जिसु जोनोमनि 850 मायथाइनि सिगां इस्राएलफोरनि गेजेराव माहारिफोर सुफुंनो हायै अलखद सफैयोब्ला आरो बे खैफोदाव फोरबोनि सहाय नागिरोब्ला नोंनि खावलायनायखौ फोरबोआ खोनासंगोननि सोमोन्दै जेसाया नाबिनि दुआरै इसोरा इस्राएलफोरनि जुनै बे बाथ्राखौ बुंलांदोंमोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा नोंथांमोन, नोंनि सायखङा जेरै सानजों लोगोसे दोरोरो बादि थिग बे रोखोमनो साननि उनाव हर सफैयो। नोंनि समायना सनानि रंजालि नखरा समजों लोगोसे सुख'हायै अराय समनि थाखाय जेब्ला दुखुआव बाबेनलांगोन, अब्ला नों मा खालामगोन? नायदो गितफोरनि 55 नाम्बार 22 सिरि। नोङो फोरबोनो गावनि बिबानखौ गथायदो, बिनो नोंखौ हमथागोन। बियो जेब्लायबो धोरोमियाखौ सोमावजाहोनाय नङा। अनज्लायग्रा नोंथांमोन, माहारि हिसाबै सानस्लाबै गोसोखौ लानानै एबा सानसुमैगिरिफोरनि सुबुरुन हामब्लायस्लाबालाबा इसोर आरो सुबुंफोरनि नोजोराव गोरोन्थि मावब्र'ना सोमोन्दोआव गोनां माहारिफोरजों नेवसिजायोब्ला नागारजानाय गोसोखौ लाना फोरबोनियाव खर' फाहाय। मानोना नायदो जेसाया 44 बालाब 22 सिरि। आङो नोंनि आयेन बारसिननायखौ जोमैनि समान आरो नोंनि पापखौ खुवानि समान हुखुमहरबाय। आंनि फारसे गिदिंफिनदो, मानोना आङो नोंखौ बायख'बाय। अनज्लायग्राफोर, बुहुमाव अहङै महरगिरि नोंनो सिमा गोनां होनाय बैसोखौ लाना गियानि गुनि एबा धोनि आरो बिबानगिरि बेफोर गासैखौ लानानै माहारिफोरजों सिनायजानाया गेदेर गोसोखांथावना नङा। नाथाय जाय माहारिया सिमा गैयै सानायखौ लाना हख्रावनांबाय थानाय नोरखोनिफ्राय उदांस्रिजों लोगोसे अनजिमा गैयै गोजोन सोरगोखौ मोननो फोरबोनि सुबुरुन आरो बेनि आब्रुथिखौ नोजोर होना दुखु दाहायावबो सहायग्रा बे सुबुङासो बुहुमावबो आरो सोरगोआवबो गोसोखांथावना। नायदो उपदेशगिरिनि 7 बालाब 1 सिरि। दाम गोसा मोदोमनाय थावनिख्रुइ मोजां खामानि मावनानै बाख्नाय जानाया मोजांसिन आरो नोंनि जोनोम जानाय दिननिख्रुइ थैनायनि दिना मोजांसिन। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा नोंथांमोन, संसाराव सुबुं माहारि हिसाबै गावनि हास्थायनाय एबा गोसोबादि नों जेब्ला मानसि आरो महरनि बिगोमानि नोजोराव गोरोन्थि हाबा मावब्र'ना माहारिफोरजों नेवसिजायोब्ला नोंनि गेब्लेनाय गोसोनि गुमुरखौ फोरबोनो मिथिहो। नायदो गितफोरनि 27 नाम्बार 10 सिरि। आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबोआ आंखौ दिखांगोन। अनलायग्रा नोंथांमोन, बुहुमाव जानाय गासै जाथायफ्रानो सिमा दं। नों सानदों नामा दुखुआ आंनि लोगो आरो बोहैनाय दुंब्रुद मोदैया आंनि सोलेरखौ सुग्लायहोनो लोंग्रा दै होनना? नोङो सान
आंनि गोरबो सिंखावना बोहैनाय दुंब्रुद मोदैया माहारिफोरजों नेवसिजानाय आरो नासयजानाय आं सासे सुबुंखौ दुखु एबा अलखदनिफ्राय रैखाथि होनो फोरबोनि बोरखौ बिख'ग्रा उदांस्रिनि मोदै होनना। नायदि जबनि 5 बालाब 18 सिरिनिफ्राय 19 सिरि। मानोना बेनो जखम खालामो आरो बेनो खाथबो आरो बेनो खुनि खालामो, बेनो सोखायो, सम लायै लायै बियो नोंखौ सैनांनायनिफ्राय बासायगोन। अनज्लायग्राफोर, गोसो गेब्लेना गोरबोनिफ्राय बोहैनाय गाज्रि सलननिफ्राय फिनफिननो जुनै हाथासि गोसोजों खर' गंग्लायना आरजनि जोहै बोहैनाय नोंनि थाइनै मेगननि गुबै मोदैखौ महरनि बिगोमा फोरबोआ जोबोद हामजायो। नायदो गितफोरनि 56 नम्बर 8 सिरि। आंनि थाबायनायफोरखौ नोङो हिसाब दोनो, अब्ला नोङो आंनि मोदैफोरखौ नोंनि दिंग्रियाव दोन। जोबनायाव दिनैनि गाहाम खौरांखौ धैर्यनि गेजेरजों खोनासंग्रा बयखौबो फोरबोआ बोर होथोंसै। फै जों खौसेयै आरज खालामनि। गासैनिबो बिगोमा सोरजिगिरि अनसुला जोंनि गोथार आफा, नोंहा मान आरो बाख्नाय जानाय जाथों। आफा, जाय माहारिफोरा नखराव, गोसोआव आरो देहायाव, समाजाव दुखु दाहा एबा अलखदजों जुजिनांनानै दं, बिसोरनि आगोर मोनै सुबुंफोरखौ निमाहा होनानै रैखाथि खालामदो। जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय, आमेन।